एक्चुअली चाওক आमार एटू जोंटू डाइनिमेरी एरिया तो है एटू आमार रायमना नेशनल पार्कर एकदम फ्रिंजत पड़े एडजासेंट और नेशनल पार्कर एटा नियम आछे जेतियालेके गवर्नमेंट नोटिफिकेशन नोलाय बाय डिफल्ट आमी एटू मानि चलू जे उइदिन 10 किलोमीटर रेडियास एटू इको सेंसिटिव जोन है इको सेंसिटिव जोन माने आपनार यात जदि माने ह्यूमन प्रेसार जदि बेसि पड़े मानुहबिलाक जदि बेसि आहे आमार जंतुबिलाकर दिगदारी हबो और यात जे पिकनिक खुआ है मानुहबिलाके एकदम लेतरा करि जाय ए बोतल चोतल भांगी जाय आमार हाथी साथी एबिलाक आहिले बाय चान्स जदि किबा है एटू आमार ऊपर आहिब रेसपन्सिबिलिटीटू तो एटू कारणे एटू एबार डायरेक्ट आमी 10 किलोमीटर रेडियास लके आमी डायरेक्ट नो पिकनिक जोन डिक्लेयर करिसु एक्चुअली नोटिफिकेशन तो आमी भालके मानुहबिलाকক माने आमी एक्सप्रेस करिब पारा नाइ माने आमी सोशल मीडिया दिसु बस्तुटू किन्तु सोशल मीडिया आमार एजुकेटेड मानुहबिलाके मेनलि चाय बाहिৰৰ मानुहबिलाके चाय इहते गम पाइছে इहते आहा बन्द करिছে लाहे लाहे किन्तु लोकल मानुहबिलाके माने रास्ता माने अकल एटा रास्ता नाइ बेलेग बेलेग सरू सुरा रास्ता आछे तो तेनेके आहि जाय आरो आमार स्टाफो कम जेहेतु आमी तेनेके चाय থাকিব নোৱাৰে যে কোনে কোনফালে আহিলে आमी जिमानखिनि पारो चेष्टा करि आছো ইয়াতে रखुवार और एटू कारणे आमी विचारो जे आमार मिडियार पर अकमान आमी माने अकमान हेरि पाओ साहाय्य अकमान पाओ जाते मानुहबिलाके गम पाओक जे एटू एरिया इको सेंसिटिव जोन है जंगলৰ कारणे एटू बहुत दिगदारी हबो जदि आमी यात एनेके प्रेसार दि थाको एनेके लेतरा करि थाको जगाबिलाक बहुत बेया हबो एटू टोटली बन्द करा होय है यात एकदम टोटली बन्द आछे पिकनिक जदि मानुहबिलाके खायो एक्चुअली तो एटू पानिशेबल अफेन्स হয় কিন্তু मानुहबिलाके जेहेतु गम नापाय कारणे आमी अलप एक्सक्यूज करिब लगা হৈ আছে तो দেখা গৈছে যে ইয়াৰ এটা মেলা কৰিবৰ কাৰণে ৰেডি হৈ আছে এটো কি কাৰ পাৰমিশন নাই এটো মেলা এতিয়ালৈকে একো পাৰমিশন কোনো পোৱা নাই এটো পাৰমিশন অৰ্ডাৰ এটা ৰিটাৰ্ন অৰ্ডাৰ আহিব তাৰ পিছতে আৰু ৰিটাৰ্ন অৰ্ডাৰ আহিব মানে আমাক আগত ফাৰ্ষ্টত ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেন্টক এনকুৱাৰি কৰিব দিব যে জায়গাটো মানে একদম নেশনাল পাৰ্কৰ লগত লাগি আছে ইয়াত এনেকুৱা মেলা হলে কিবা প্ৰবলেম হ'ব না নাই যদি আমি নো অবজেকশন সাৰ্টিফিকেট দিও তাৰ পিছতে অৰ্ডাৰ অন বেसिस অফ দ্যাট ৰিপোৰ্ট এসডিও সিভিল উইল গিভ পারমিশন तो आमी जेतालेके रिपोर्ट निदिও एटुर कोनो भ्यालिड নাই আৰু এইবিলাক সব ইলিগাল হৈ আছে এইবিলাক সব উঠাব লাগিব ইয়াৰ পৰা सिन्थाराव बडलेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाबनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोयो आङो बे समाव डिपार्टमेन्टनि आरो बे ओनसोलनि जानानै फंनैसो रायमना नेशनेल पार्कनि बिषय एबा बे पिकनिक स्पट जे थांनाय बोसोराव संकोस इको केम्प बेयावहाय गोबां मानसिफ्रानो बे पिकनिक जानो फैदोंमोन नाथाय हरखाबै दिनै जोङो नुनो मोनदों जे बेयावहाय डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे बादा फैदों बे बादा फैनायनि जे गुबै जाहोनफ्रानो जाबाय जे चौधरी घाट आरो फाग्लि गाथोन दिनै बे मोननै जे थावनिफ्रा रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय एबा एडजासेंट जे प्लेसेस जानायखाय बेखौ डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ बादा खालामनाय जादों नाथाय जोंनि दावबायारिफ्रा दासिमबो बेखौ मिथियैखाय जे गोजान गोजान जायगानिफ्राय बे जायगायावहाय पिकनिक जानो फैदों आरो बिसोरो गुरायनानै थांफिननो गोनां जादों दिनै बे मिडियानि गेजेरजों आं दिनै बेखौनो फोरमायनो हास्थायदों जे जोंनि दावबायारिफ्रा जायफोरनाखि बे पार्कआव बेरायफैनो हास्थायदों बिथांमोना बेरायफैनो हागोन नाथाय बेयाव साउन्ड सिस्टेम आरो लोगोसे बे संकोस दै जिङाव जानाय एबा लोंनाय बेखौहाय बादा खालामनाय जादों डिपार्टमेन्टनिफ्राय दासिमबो मोनसे अर्डार फैयाखैदि जे बे जायगायावहाय पिकनिक जानो मोनो होननानै बिनिखायनो दिनै आं बेखौ बे मिडियानि गेजेरजों जोंनि जे बेयावहाय दावबायफैनो हास्थायनाय पिकनिक जानो हास्थायनाय जे साफ्रोमबो जे भिजिटर्सफोरखौ नैबे मिथिहोनायखौ आं मिथिहोनाय जायो बेखौ खूब दुखुनांथाव जे गोजान गोजान जायगानिफ्राय जे पिकनिकार्सफोर बिसोरो फैबाय थादों मानो होनना बुङोब्ला मोनसे कमिउनिकेशन गेप जानायखाय जे बिथांमोना मिथियैखाय बे जायगायावहाय फैदों आरो लोगोसे दिनै लकाल